Dhaniska सिखाराखैमोन ओमफ्राय फोजा जाबाय नायलाय सिखारखौ हांसो बेदर एवदों नै आंहा जानोसै दा हांसो बेदरजों आलु माइ रोगागासिनो मारामोना दाबो रोगाखाङाखै लोंनोसै दा बिदि आरो ओमफ्राय हांसो बेदरजों ओमफ्राय इयाव ओंख्रि मोनखांबाय आरो बेहायबो मैथाजों ना हांसो बेदरजों आलु होबाय नै दायो बानलुबो मस्ला मस्लि होखाबाय आं मस्ला मस्लि दा बिदिनो खामथाबजोब्बाय बेदर एवनाया होनलायबायसो सोरबा सोरबा सालायावलाय सारायावलाय खामथाबखागोनखा दैजों संसै मोनसिगोनानो नै र' जोंना हांसो बेदरजों आलु ओंख्रि संनाया सारायाबो देनजारसै दै गुदुं मोनबायलै नै आलुआबो This is duck. Duck means what? Huh? Kap. Neke arena. Neybeहाय हांसो दहायथ' ना जाखांबाय 12 केजि जानाय ना 8 बोसोरनि ओमफ्राय दायो हांसो आरोना हांसो बेदर हा मैथा ना अबेहाय बोरो नायदां नायनां र' आयै दहायनानै जोबबावाखैसो नै मैथा ना बेसेबां जानो बिगुमैनि अननायाव फ्रायनोसै दिनै दे थाब लाबोदो जाहोफेरनो हादों होनलायलायदोब्रा बे माइब्रा बिदै नै फग्लायनोसै लोगोफोर उफाय गैया नै मा बुस्थु फिदिं नुबाय थाखादोंमोन साहा फुदुंलायबावैनो फुदुङाबा मा हाजिरा मावफैनाया माइ हाबावनांगौसो दिनै ओंख्रि संबावबायसो दासो सिखारना मोजां नोंनियाव मोननो हाथायफोर खंखं लानानै खामानि गैया लाय बांसु मालाय बिदि जानायखौ नोंनि हाथायखौ नों दाना लादों नामा होनलाय नायनो नों साइज दानानै होनो हायोबा दाना होलाय देखायद' मा संदों नायनां माया बेटारिजों आराम हाबखायो आयु माबायालाय दाहाय बाइकआव वा हाब माला दाउ सिथारलायबाय नामा माथो दाउला गिसिरानो दाउ मोनजोबथ'वाखै आं हालदैबो होला बे हालदैया गोथां नङा आदसा बिदिसो गावनो दै ओंखारखानाय आरो खुमब्रानि दैसो दै होआखै सोरबा जानो लुगैयो नै धनिस्काया सिखाराखैमोन ओमफ्राय फोजा जाबाय नायलाय सिखारखौ मोनाखै जायोना सोरबा नायलाय सुबुं बेखौ दामबाथाय सिखारखागोन आरो बियो Masih bilai. Hagiskan lainnya. Dhaniska,
Mama. Mancanya bengakhै ओमफ्राय मोसावो Mancanya bengakhै ओमफ्राय मोसावो Dhaniska मुरि खनजादों नै मुरि बेरे फुंजानि दाउस्रिसो जाबाय माथो नोंलाय गोथाव गोथाव ओरै गुस्थियाव सिथाबलायबाय मागा मुगा सोथारदोंलै lewu Hey